आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव फिन फैफिनलायबाय दिनै आङो आर्थिंआ जोंखौ माबोरै सेभ खालामो आं बेनि सोमोन्दै खोन्थागोन दा गोबाङानो मिथिया आर्थिंआ जोंखौ माबोरै सेभ खालामो आं दाखालिथ' भिडिअआव खोन्थाबायमोन आर्थिंखौ माबोरै गायनांगौ माबे जायगायाव गायनांगौ आं बेखौ फोरमायबायमोन दा आर्थिंआ जोंखौ माबोरै सेभ खालामो आं बेनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थानाय जायाखैमोन आं दिनै बिनिनो आर्थिंआ जोंखौ माबोरै सेभ खालामो बेनि सोमोन्दै आं खोन्थागोन दा जोङो गिबियावनो मिथिनानै लाग्रोनाया मोजां जों आर्थिंखौ मानि थाखाय गायनांगौ दा जों आर्थिंखौ मानि थाखाय गायो होननानै बुङोब्ला लोगोफोर आं बेवहाय लिरना होदों नै दा बेयाव जादों कुइसना why we use आर्थिं माने जों आर्थिंखौ मानि थाखाय बाहायो होननानै बुङोब्ला it protect us from electric shock बेयो जोंखौ मा होननानै बुंदों कारेन्ट इलेक्ट्रिक शकनिफ्राय जोंखौ रैखाथि होयो मोनसेया जाहैबाय it also protect electric equipment माने बियो मा खालामो आर्थिंआ जोंनि जेनाखि मेसिनारि जिनिसफोर बेफोरखौ बियो सेभ खालामो माने रैखाथि होयो मिथिबायना लोगोफोर जेरैहाय टिभि कम्पिउटार फ्रिज बेफोरखौहाय बे माने रैखाथि होयो गिदिर गिदिर मेसिन बेफोर गासैखौबो बे माने रैखाथि होयो दा खोथाया जाहैबाय मा आर्थिं गायोबा जोंखौ मानि थाखाय कारेन्टआ बोआ दा बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थानो होननानै दिनैहाय फैदों दा सिगाङावनो आं नोंथांमोननो खोन्थानो सानग्रोदों माने मोनसे खोथाखौ गोसोआव ला नोंथांमोना कारेन्टआ जेब्लायबो माने बबेजों खारो होननानै बुङोबा ल' रेजिस्टेन्स जेनाखि जिनिसजों रेजिस्टेन्सआ ल' गैया रेजिस्टेन्सआनो गैया बेबायदिजोंसो कारेन्टआ खारो जे जों रेजिस्टेन्सआ हाइ बेजों खारा जेन'बा हमनानै ला नैबे रबार बे रबारनि रेजिस्टेन्सआ ओरैबायदि हाइ माने बेजों कारेन्टआनो खारनो हाया माब्लाबाबो मिथिबायना लोगोफोर ओमफ्राय जेनेबा कपार थार जेनेबा एलुमिनियाम बेफोरना रेजिस्टेन्सआ खम जानायनि थाखाय बेफोरजों कारेन्टआ फ्ल' जायो मिथिबायना लोगोफोर दा बेबायदिनो मानसिनि हिउमेननि रेजिस्टेन्सआ बेसेबां नोंथांमोना मिथिगौ ना नोंथांमोनाथ' मिथियाबा आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन मानसिनि हिउमेन बडिनि रेजिस्टेन्सआ बेसेबां हिउमेन बडिनि रेजिस्टेन्सआ जाहैबाय जोंना लोगोफोर 5000 हिउमेन बडिनि रेजिस्टेन्सआ जोंना बेसेबां जायो 5000 मिथिबायना लोगोफोर 5000 अम मिथिबायना ओमफ्रायहाय जोङो दाना आर्थिंखौ गायगोन नङा होमबा दा जोंनि आर्थिंनि रेजिस्टेन्सआ बेसेबां जानांगौ खमथाराव एकदम बयनिख्रुइबो खमथाराव जोंनि आर्थिंनि रेजिस्टेन्सआ बेसेबां जानांगौ होननानै बुंबा नोंथांमोनाथ' मिथिया बेखौबो आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन दाखालि एसे खोन्थादोंमोन आं मोननैजोंहाय निउट्रेलजों फेसजोंहाय बेसेबां जादों आरो फेसजों आर्थिंजों बेसेबां जादों माइनास खालामनानै 0.1 जाथारनांगौ होननानै बुंदोंमोन आं ना लोगोफोर दा होमबा आर्थिंनि रेजिस्टेन्सआ बेसेबां जानांगोन जोंना 0.1 अम जाथारनांगोन मिथिबायना लोगोफोर 0.1 अम जाथारनांगोन आर्थिंनि रेजिस्टेन्सआ दा जोङो आर्थिंनि रेजिस्टेन्सखौ जोङो इनक्रिज खालामनो थाखाय जों मा होयो मिथिबायना लोगोफोर खयला होयो संख्रि होयो मिथिबायना खायसे केमिकेलबो होनानै होयो दा जोङो खयला आरो संख्रिखौनो जोङो बाहायनो हायो मिथिबायना केमिकेल होलायलायनाङा जोंना खयला आरो संख्रि होबानो जाखायो नालाय दा माब्रै बोआ होननानै बुंबा नोंथांमोना दा बेयावनो मिथिखाबाय रेजिस्टेन्स खम रेजिस्टेन्सजों बै खारो नालाय कारेन्टआ दा हिउमेन बडिनि रेजिस्टेन्सआ 5000 ओमफ्रायहाय माबाना जाहैबाय आर्थिंआ जाहैबाय 0.1 अबभियासलि होनबा कारेन्टआ माजों खारगोन नैबे आर्थिंनिजों खारगोन नङा होमबा बेखौ बाद होनानै जों खारगोन कारेन्टआ दा अब्ला नायदो आं नोंथांमोननो मोनसे केस होना होनोसै जेन'बा नैबे मोनसे मेसिन बे मेसिनावहाय हमनानै ला बे सिंनि कयला माने बडिजों टाच जाना दं दा बेखौथ' जों नुवा नङा होमबा ना नुवाना जों सिंनि जिनिसखौथ' दा सिंनि कयला हमनानै लादो बडिजोंहाय नांनानै दं होमबा मा जागोन बे बडियावहाय कारेन्टआ खारजोबगोन बे मेसिननि जेसेबां बडि दंना बेयाव कारेन्टआ खारजोबगोन अब्ला बे मेसिना गाज्रि जानायनिबो चान्सआ थाखागोन मिथिबायना दाना जों मिथिया नालाय दाना जेनेबा जोङो मेसिनखौ चालु खालामनो फैनोसै दांला फैनोसै मेसिनाव अब्ला मा जागोन जोंनाव बोगोन नङा होमबा आर्थिं गैया खिन्थु बे आर्थिं गैया नालाय जोंनाव बोगोन दा माब्रै बोगोन होननानै बुंबा जेनेबा बेवहाय मानसिया हमना लादो फैबाय नैबे हा जाहैबाय ग्राउन्ड बियो ओमफ्रायहाय बे जेनेबा बेथ' दा सर्ट जाना दंना सर्ट जानानै बडियाव सर्ट जाना दं दा बडियाव कारेन्ट दंजोबो दा बेखौ दाङोबा मा जानोसै मानसिया बेखौ जेनेबा दांनाय लोगो लोगो बावथ' बडिया आर्ट गैया नालाय होनबा मानसिनाव बोनोसै आरोना बोनानैहाय माने मानसिनि गेजेरजोंहाय बे ग्राउन्ड जानो नाजानोसै आरोना बे हायावहाय ग्राउन्ड जानो नाजागोन बे मिथिबायना लोगोफोर बे हायावहाय हाबांनो नाजागोन बे ग्राउन्ड जानो नाजागोन मिथिबायना दा बेनि थाखाय बडियावहाय आर्थिं गैयाबा मानसिखौ बोगोन दा नैबे मोनसेयाव जाहैबाय बेबो बिदिनो सेम माने गाज्रि जाना दं आरोना बेबो सिङावहाय माने खयला बडिजों नांनानै बेवहाय कारेन्ट खारगासिनो दं आरोना बिनि बडियावहाय गासैबो नाथाय मा जाहैबाय बेना आर्थिं दं बडियाव आर्थिं जाना दं अब्ला बिनि
जेनाखि कारेन्ट अलरेडि बे ग्राउन्ड जागासिनो दंखायो बे हायावहाय मिथिबायना अब्ला दाना सानना लादों मानसिया फैबाय नै मानसिया जेनेबा बेखौ मानसि फैबाय ओमफ्रायहाय जेनेबा बे हाना जेनेबा मानसिया बेखौ हमना लादो दांफैबाय बेखौ दांफैबा मा जागोन बिनि रेजिस्टेन्सआ 5000 ओम बिनिया जाहैबाय 0.1 ओम मिथिबायना अब्ला नोंथांमोना बेयावनो नुखाबाय कारेन्टआ मानो खारगोन दा कारेन्टआ सब समाय सर्टकाटखौ नागिरो आरो ल' रेजिस्टेन्सखौ नागिरो मिथिबायना खम रेजिस्टेन्सखौ नागिरो अब्ला कारेन्टआ मानो खारगोन नै कारेन्टआ अब्ला बे मानसिनि हिउमेन बडिनि रेजिस्टेन्सआथ' हाइथार 5000 बेजों मानो खारनो बेजों खारनाय नङा बियो अभियासलि बियो नैबे जेनाखि आर्थिं बिनि रेजिस्टेन्सआ मा जागोन 0.1 नालाय बे कारेन्टआ बेजों खारनानै बे ग्राउन्ड जागोन मिथिबायना लोगोफोर बे ग्राउन्ड जाफैगोन अब्लानो मानसिखौहाय बोनाय नङा बे कारेन्टआ बेजों खारनाय नङा आरोना बेयो मिथिबायना अब्ला कारेन्टआ मानो खारगोन जोंना आर्थिंजों खारनानै बेयो ग्राउन्ड जागोन मिथिबायना लोगोफोर अब्ला नोंथांमोना दिनैहाय मिथिबाय आर्थिंआ जोंखौ माबोरै बासायो आरो बेयाव होनदोंना इट अलस' प्रटेक्ट इलेक्ट्रिक इकुइपमेन्ट होनदोंना लोगोफोर दा जोंनि मेसिनफोरखौ माबोरैहाय सेभ खालामो होननानै बुङोबा लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे जिनिस खोन्थानि बे मोनसे बर्ड दा बेवहाय जों आर्थिंखौ बहा लागायगोन होननानै बुङोबा लोगोफोर गोजौनि बे गिदिरसिन नुदोंना नैबे बे जाहैबाय आर्थिंनि पइन्ट जों बेवहाय आर्थिंखौ लागायो मिथियोना लोगोफोर बे आर्थिं ओमफ्राय जोंना फेसआ बे जागोन बे निउट्रेल जागोन फेसआ जेब्लायबो आगदाजों थायो मिथिबायना बे फेस जाथारनांगौ आरो बे निउट्रेला बे जागोन बे फेस जागोन मिथिबायना गोसोआव ला बेखौबो ओमफ्रायहाय जेन'बा हमना लादो नै बियो कम्पिउटाराव सोग्रा आरोना बे कम्पिउटारनि बियो मोनसे सकेट बियो ओमफ्राय दाना जोङो मा नैबेथ' आर्थिं जाबायना आर्थिंआ नै सबसे लावसिन देरसिन जाहैदों लोगोफोर दा मानि थाखाय होयो होननानै बुङोबा सेफटिया फार्स्ट नालाय जोङो ओरैहाय बै निउट्रेल आरो फेस हाबैनि सिगांनो माया हाबो जोंना आर्थिंआसो हाबैग्रोयो मानि थाखाय माने बे सेफटि फार्स्ट मिथिबायना जोंनो सेफटिखौ नांग्रोगौ नालाय ओंखायनो बे हाबैग्रोयो मिथिबाय खार'ना बे मिथिबायना नोंथांमोना मिथिया जानो हागौ बेखौ मानि थाखाय गोलावसिन होयो दिनैहाय आंनि भिडिअनि जोहै मिथिबाय माने सेफटिनि थाखाय होयो माने बेखौहाय सिगां हाबैग्रोनांगौ आरोना बे सिगां हाबैग्रो नै निउट्रेल फेस हाबैनि सिगांनो बे हाबग्रोयो मिथिबायना माने मा होनदों सेफटिया फार्स्ट नालाय ओंखायनो बे जोंनि सेफटिनि थाखाय बे हाबग्रोबाय मिथिबाय ना लोगोफोर दा बेयो कम्पिउटारखौ माबोरै बासायो होननानै बुङोबा जोंना बाहाय आर्ट दंखायो नालाय होमबा जोंनि बे कम्पिउटारनि जेनाखि एक्सट्रा कारेन्टफोर जोंनि मादारफोराव एक्सट्रा कारेन्ट थायोना एखमबा दाङोबा मा जायो जिम मोनोना जोङो लोगोफोर मालाबा नोंथांमोना दांबानो जाबाय बे इनभार्टारनि बे बडियावबो दां नोंसोरो होमबानो एसे जिम मोनगोन आरोना बे मा कारेन्ट होननानै बुङोबा एक्सेस कारेन्ट मिथिबायना बे इडि कारेन्ट दा बियो बे आर्थिंनि जाहै थांनानै बे ग्राउन्डिं जानांगौ मिथिबायना लोगोफोर बे जोंनि मेसिनावनो थाबाय थाबा जोंनि मादारबर्डआवनो थाबाय थायोबा बे लासैनो जोंनि मेसिननि बे मादारबर्डफोरखौ गाज्रि खालामो डेमेज खालामलाङो मिथिबायना लोगोफोर दा बियो आर्थिं गायोबा बेनि जाहै नैबेनि जाहै नै बे आर्थिंआ मोनथाम थाबायना नैबेनि जाहै ओरै थांनानै बियो ग्राउन्ड जाहैगोन मिथिबायना आर्थिंजोंहाय जोंना नैबाव आर्थिं दंखायो नालाय दा बेजों बियो ग्राउन्ड जाहैगोन मिथिबायना लोगोफोर दा बेखिनियानो ओंखायनो जोङो मा आर्थिंखौ गायथारनांगौ मिथिबायना लोगोफोर दा मेसिनफोरावलाय जों आर्थिंखौ बोरै गायगोन मेसिनफोराव जों आर्थिंखौ बोरै लागायगोन होननानै बुङोबा नोंनि मेसिननि बडि जेनेबा मेसिननि बडियावहाय नोङो जिखुनु बडियावहायनो नों लागायनो हायो लहानि बडि बेवहाय जेनेबा बेवहाय रं कालारफोर होनाय थायोना बेफोरखौ एसे फुख'नांगौ सिरिस सेन्ड पेपारजों नङाबा दाबाफोरजों सेबख'नानैहाय बिनि रंखौ खारहोनानैसो जों आर्थिंखौ लागायनांगौ आरो मालाबाबो लुज कानेक्सन खालामनाङा लुज कानेक्सन खालामबानो बे खामानि होनाय नङा मिथिबायना लोगोफोर बेखौ टाइट मारिथारनांगौ मिथिबायना आंनाव मोनसे मेसिन दङ आं बिनि आर्थिंखौ आं देखायनाय नोंथांमोननो दा नोंथांमोना नाय नैबे जाहैबाय मोनसे मेसिन बे दै मेसिनहाय बे वाटार मेसिन बे वाटार पाम्प दा बेवहाय मा दङ नै आर्थिंनि थार लागायना होखादों बेवहाय आर्थिंनि थारा बेनो दे लोगोफोर गोसोआव ला आर्थिंनि थारा जेब्लायबो नै बेबायदि बे कालारानो गोथां कालार जायो मिथिबायना लोगोफोर आर्थिंनि कालारा बेनो गोथां जेब्लायबो ग्रिन कालार ओमफ्रायहाय बबावबा ओरैहाय सिरा गोमोबो थाफादेरो मिथिबायना गोथां गोमो बिदि थाफादेरो दा नै बाव मा जादों नै बेलाय नै बडियावहाय होदों आरोना दा जुदि बिदि लागायनाय गैयाबा मा खालामनांगौ अबेबा मोनसे जिखुनु बडियावहाय जेनेबा नाटफोरजोंहाय जोङो नैबे नाटआवबो लागायनो हायो जिखुनु बे नाटफोरावनो नैबे नाटआवबो जोङो बेखौ आराम सेख'नानै बेवहाय जोङो बेजोंहाय लागायजाबनांगौ मिथिबायना लोगोफोर अब्लानो बेयो लागायनाय जायो आर्थिंआ मिथिबायना बडिखौसो आर्थिं खालामो नालाय जों बडिखौसो आर्थिं खालामो नालाय सिङावथ' जों खयला गाज्रि ना मा मिथियाना जुदि बाव नांनानै दङबा बे जोंखौहाय जों दांफ्लांबा बे बोगोन नालाय जुदि जों आर्थिं गायोबा
जोंना रेजिस्टेन्सआ हाइ नालाय ओमफ्राय आर्थिंनि रेजिस्टेन्सआथ' खम होमबा कारेन्टआ अभियासलि बियो आर्थिं खारलांगोन मिथिबायना जों दांबाबो बोनाय नङा होमबा दा बेनो दा नैबेलायनि जोंना नैबेहाय नै लागायना होखादों अबेबा मेसिना खिन्थु थाया दै मेसिना आरोना फिसा फिसाखाय थाया बिदिया दा बे दं आरोना बे जाहैबाय ट्रान्सफर्मार ना आंनावहाय ट्रान्सफर्मार दं नै बे ट्रान्सफर्मार जेन'बा दा बेवलाय आर्थिंखौ बोरै लागायगोन जोङो दा जेनेबा नै बेजोंहाय नैबे जाहैबाय इनपुट नैबे मोननाया जाहैबाय आउटपुट मिन्थिबायना लोगोफोर दा जों आर्थिंखौ बहा लागायगोन होननानै बुंबा नै आर्थिं लागायनो थाखाय नैबे नै जोङो बेवहाय लागायनांगौ आर्थिंखौहाय मिन्थिबायना नैबे नै बे नाट दंना बे नाट दं जिखुनु बडिनि बे बाव नङाबा बाव जोङो लागायनो हायो मिन्थिबायना आर्थिंखौहाय नैबे नै जिखुनु जों बेयाव नङाबा जों बेयाव लागायगोन आर्थिंखौ मिन्थिबायना नङा बेयाव बे जाहैबाय ट्रान्सफर्मार बियो